खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिटिआरआव गासै फरायसुलिफोरनि थाखाय बड'लेण्ड सुपार 50 मिशनखौ फोसावबाय। गेलेनायनि गेजेरजों हारि हादर आरो हादरखौ सिनायथि होनो हायो बुंदों मनेस्वर दैमारि। मसलपुर पुलिस थानानि गोदान बिल्डिंखौ बेखेवबाय। रायजो सोरखारा थाबैनो 20,000 फोरोंगिरिफोरखौ थिसनथाइ होगोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै हायद्राबादाव केस। क'क्राझाराव रां दाबिना लांखारनो आरो बुथारनो हुमखि होना सासे हमजादों। सनितपुर जिल्लायाव मोसानि उदखारजों 7 सुबुंफोरजों लोगोसे सासे खौरांगिरियाबो जखम जादों। मुंदांखा बलिउडनि मेथाइ रोजाबगिरि बापी लाहरीआ रुंसारि जाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। मोनसे गोजोनथाव खौरां प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर खुंथायाव सोलोंथाइ बिथिङाव उन जानांनाय फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइखौ मोनहोनो थांखि लादों। मख'जाथावदि बिटिआरनि सिङाव थानाय मोनबा जिल्लानि गासै फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइखौ मोनहोनानै इयुनाव सासे जाफुंसार सुबुं खालामनो थाखाय बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिटिआरआव मोनसे बिथांखि फोसावदों। फोसावजानाय बिथांखिया जाबाय बड'लेण्ड सुपार 50 मिशन। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बे बड'लेण्ड सुपार 50 मिशन बिथांखिनि गेजेरजों बिटिआर हालामनि सिङाव थानाय निखावरि गोरिब नखरफोरनि फरायसुलिफोरखौ गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ होनानै इयुनाव सासे राफोद सुबुं खालामनाय मावथांखि। बड'लेण्ड सुपार 50 मिशन खामानिफोरा जादों। सेथियाव 50 फरायसुलिफोरखौ बोसोरफ्रोमबो अनलाइन आनजादनि गेजेरजों बे हाबाफारिनि थाखाय सायख'नांनाय जागोन। नैथियाव IIT, NIT आरो भारतनि गोजौ थाखोनि इन्जिनियार फसंथानफोराव मुं थिसननो हानायनि थाखाय 11 दाननि थाखाय बेसेन नाङै थानायनि सुबिदाजों गोजौ थाखोनि गुन गोनां सोलोंथाइखौ होनाय हाबाफारि। थामथियाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन सरकारनि मोनसे गेदेर हाबिला गोनां मावथांखि आरो ब्रैथियाव बिटिआरनि गंबा जिल्लानिफ्राय निखावरि गोरिब गुन्द्रा नखरनिफ्राय फैनाय इन्जिनियार जानो गोसो थानाय फरायसाफोरनि जिउखौ सोलायहोनो थाखाय गोख्रों नोजोर लाखिनाय। एबसुनि 52थि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै मेरु एबसुआ बानजायनाय बेडमिन्टन बादायलायनाया KDSA क'क्राझाराव सोलिगासिनो। बे बादायलायनायखौ बेखेवनानै होयो मेरु एबसुनि बारग' बोसोनगिरि मानगोनां मनेस्वर दैमारिया। बेखेवनायाव बिबुंथियाव बिथाङा 15 फेब्रुवारि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै खुंनाया जोबोर गोग्गाथाव होननानै गेलेनायनि गेजेरजों हारि हादर आरो हादोरखौ सिनायथि होनो हायो होननानै गेलेनायाव बैसोआ बादा जानो हाया होननानै बुङो। बे बादायलायनायाव मेरु एबसुनि दैदेनगिरिफोरनि मोनब्रै हानजा क'क्राझार आरो चिरां जिल्लाजों लोगोसे मोननै जिल्लानि बेन्दोंआव थानाय दखरा आफादफोरनि हानजा, बिटिआरनि गेलेमु बिफाननि EM मुस्रि दावबायसा बर'नि हानजा, बिटिआरनि EM निलु सोरगियारिनि हानजाजों लोगोसे ओनसोलनि गोबां हानजाफ्रा बाहागो लादों। मुंख'जायोदि बे बादायलायनायाव नोजोरबोआरि महरै बाहागो लायो 28 नं गसाइगाव समस्तिनि MLA मुस्रि जिरन बसुमतारी, 30 नं सानजा क'क्राझार समस्तिनि MLA लरेन्स इस्लारि, 31 नं सिडली समस्तिनि MLA जयन्त बसुमतारीजों लोगोसे गोबां सानसुमैफ्रा बाहागो लायो। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव थानाय मसलपुर पुलिस थानानि गोदानै बानायनाय बिल्डिंखौ दिनै बेखेवबाय। आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि उर्खावगोरा ब्रह्मनि नुजाथिनायाव आसाम पुलिसनि डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस DGP भास्कर ज्योति महन्तआ दिनै मसलपुर थानानि गोदान बिल्डिंखौ बेखेवना होयो। बे हाबाफारियावनो आसामनि स्पेशेल DGP आरो बिटिआरनि IGP डक्टर LR बिसै, वेस्टार्न रिजननि IPG बाक्सानि जिल्ला बेंगिरि आयुष गर्ग आरो SP राजेन सिंहजों लोगोसे गोबांसा पुलिस अफिसार आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाहागो लायो। रायजोनि गुबुन गुबुन जिल्ला सदर पुलिस थानायाव गोदान बिल्डिं बानायनाय बादिनो मसलपुर सदर थानायावबो मैत्री बिथांखिनि सिङाव गोदान थाना बिल्डिं बानायदों। मख'नो गोनांदि रायजोनि पुलिस थानाफोरखौ जौगाखांहोनो आरो थानानि खाबु आरो राहाफोरखौ साबसिन खालामनायनि थांखियै आसाम सोरखारा 2016 मायथाइयावनो मैत्री बिथांखिखौ फोसावनाय जादोंमोन। बेखौबो मख'नो गोनांदि मैत्री बिथांखिनि सिङाव लुफुंजानाय गोदान
गोदान थाना बिल्डिंआव रिसेप्शन, वाइटिं हल, भिडिअ कनफारेन्स, आइजो आरो खुदियाफोरनि थाखाय आलादा सेल, लोंग्रा दैनि खाबु, साइबार रुम, ड्राग्स एडिक्टेड जानाय सुबुंफोरनि थाखाय काउन्सेलिं रुम, थाग्रा एकमडेशन, पुलिस जवानफोर आरो सरासनस्रा आइजोफोरनि थाखाय बेरेक आरो खिखरसालिफोरनि खाबु दङ। रायजोनि फरायसालिफोराव आरोबाव फोरोंगिरि थिसननो थाखाय सोरखारा थियारि खालामदों। रायजो सोरखारा थाबैनो 20,000 फोरोंगिरिफोरखौ थिसनथाइ होगोन। सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज बेग'आ मैया गुवाहाटीआव मोनसे खौरांगिरि मेल खुंना बे बाथ्राखौ फोरमायदों। मख'नो गोनांदि फोरोंगिरिखौ सोलाय-सोल' खालामनायनि सायावबो सोलोंथाइ मन्थ्रिया गोनांथार बाथ्रा फोसावदों। सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज बेग'आ फोरमायनाय बादिब्ला रायजो नाङै 2,24,000 फोरोंगिरिफ्रा सोलाय-सोल' खालामनाय एबा ट्रेन्सफारनि थाखाय अनलाइननि जोहै आर'जलाइ गथायदों। बेनिनो 30,000 फोरोंगिरिफ्रा गावसोरनि आबुं डाटाफोरखौ फोरमायथिदों। अदेबानि दिनै फुंनि 9 रिंगानिफ्राय फोरोंगिरिफोरनि सोलिबोनाय खान्थि एबा गोरोबलायनायनि गेजेरजों सोलाय-सोल' खालामनाया जागायजेनबाय। सानै फोरोंगिरिनि गेजेराव सावरायलायना आरो गोरोबलायना सोलाय-सोल' खालामनायखौनो सोलिबोनाय खान्थिजों सोलाय-सोल' खालामनाय बुङो होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया खौरांगिरि मेलाव फोरमायदों। मख'नो गोनांदि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद लिरगोन फरायसाफोरा कभिडनि मोन्नैबो ड'ज भेक्सिननि लानाय जाथारनांगोन। नाथाय गुदि फरायसालिनि फरायसाफोरनि थाखाय सावस्रि बिफाना भेक्सिनखौ गोनांथार खालामाखै होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज बेग'आ खौरांगिरि मेलाव फोरमायदों। खैफोदाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै हायद्राबादाव केस होदों। कंग्रेसनि एमपि राहुल गान्धीनि सायाव अजद गोनां बान बिबुंथि होनायनि हेंथायै आसामनि गिबि मन्थ्रिनि सायाव केस होदों। मख'नो गोनांदि कंग्रेसनि युवराज राहुल गान्धीनि सायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया होनाय अजद गोनां बानबुंथियाव हादरनाङै सावरायजादों। बेजों लोगोसेनो कंग्रेसनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे हेंथा दोलोनि दैदेनगिरिफ्रा हिमन्तनि बे बानबुंथिखौ गोख्रों रावजों बेनि गेजेरजों तेलेंगाना प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि आरो एमपि रिफान रेड्डीआ हायद्राबादाव आइपिसिनि 504 आरो 505 धारानि सिङाव हिमन्तनि हेंथायै केस फाइल खालामदों होननानै मिथिनो हादों। ओरैहाय गिबि मन्थ्रिनि हेंथायै आसामावबो खुद्रिनाया सोमजिदों। मख'नो गोनांदि राहुल गान्धीनि सायाव गिबि मन्थ्रिया अजद होना बानबुंथि होनायनि हेंथायै दिसपुर थानाया एजाहार आजावाखै आरो केस रेजिस्टार खालामाखै होननानै गोख्रों अजद होदों कंग्रेसनि आइजो दैदेनगिरि मीरा बरठाकुरा। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय नयासारा गामिनि फोरोंगिरि प्राणकृष्ण बर्मन आरो बिनि नखराव नोगोद 5 लाख रां दाबि खालामनायखौ हराब्ला लांखारनो आरो गावथारनो हुमखि होना सासे दुथाङा हमजानाय जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। मंगलबारखालि हर गेजेराव दाबिनाय रां लांनो फैनाय समावनो पुलिसआ दुथांखौ हमदों। दाबिनाय रां लांनो फैनायाव हमजानाय दुथांखौ नयासारा गामिनिनो 28 बोसोर बैसोनि आनिसुर हक होननानै पुलिसआ सिनायथि होदों। बेनि बागै क'क्राझारनि एडिशनेल एसपि सुरजित सिंहआ फोरमायनाय बादिब्ला थांनाय 6 फेब्रुआरि खालि प्राणकृष्ण बर्मननि न'नि सिथ्लायाव सोरबा दुथां रां दाबिनाय गांसे लाइजाम दोनलांना 5 लाख रां दाबि खालामो। दाबिनाय रांखौ हराब्ला बासुगाव सहराव थाग्रा फिसाज्लाखौ लांखारगोन आरो बिनि बागै पुलिसनो फोरमायोब्ला न'आव थांना गासैखौबो गावथारगोन होनना हुमखि होदोंमोन। नाथाय प्राणकृष्ण बर्मनआ पुलिसनि खाथियाव साफि आरो सिरि सीसी केमेरा लगायना दोनो। बेनि उनाव 14 फेब्रुआरि खालि हर गेजेराव गोसोम जेकेट गाननाय आरो मास्क गाननाय सासे दुथाङा फिन रां दाबिना लाइजाम गालांनाय सीसी केमेरायाव सेबखांजायो। बेनि उनावनो क'क्राझार पुलिसआ दुथांखौ हमनायनि जे सायो आरो दाबिनाय रांखौ हरनायनि फावथिना खालामो। रिपर्ट बादिब्ला बे रां दाबिनाय जाथायजों लोगोसे माबेबा मोनसे हानजाया लोब्बा दंना गैया बेनि बागै दासिमबो पुलिसनि आखायाव रोखा सुलुं गोग्लैयाखै होननानै फोरमायदों। हाग्रानि जिब-जुनारफोरा मानसिनि थाग्रा जायगाफ्राव फैनानै मानसिफोरखौ उदखार खालामफैदों। मख'जाथावदि नामेरि टाइगार ओनसोलनिफ्राय मासे मोसाया ओंखारबोनानै सनितपुर जिल्लानि निसामारि, दिखियाजुलि, दुरामारि बेफोर गामिफ्राव मोसाया फैनानै उदखार खालामफैदों आरो बे उदखार खालामनायाव 7 सुबुंफोराबो गोब्राबैनो जखम जादों।
सरमारियाव मोसाया हाबफैना उदखार खालामफैनायखौ गामिनि सुबुंफ्रा ज' जालायनानै बेंखनना मोसाखौ हमनो नाजादोंमोन। बेवहायनो मोसाया खारनो थाखाय लामा मोनैलाय सुबुंफोरखौ जखम खालामना खारदों। बेनि अनगायैबो गुबुन मोनसे गामियावबो गथ' थानाय न' सिङाव हाबनानै गथ'खौबो गाग्लोबना गोब्राब जखम खालामदों आरो बायजोआव जिरायना थानाय सासे बैसो जानाय आइजोखौबो गाग्लोबो आरो बिनि अनगायैबो सासे खौरां बुथुमगिरिया जाथाय जानाय जायगायाव खौरां बुथुमनो थाखाय थांदोंमोन। बेयावनो मोसाया खौरांगिरि पास्कर देकाखौ आथिङाव गोथाङैनो अरदों। दायो मोसाजों अरखार खालामजानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय थिसनथाय होबाय होनना सुलुङाव बुंथिदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय बलिउडनि मुंदांखा मेथाइ खनगिरि बापी लाहौरीया हरखाबै गोब्राब बेरामाव गोग्लैना रुंसारि जाबाय। मख'जाथाव दि दिनै फुंबिलिनि समाव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि देंखोनि राजा बापी लाहौरीया हरखाबै हार्ट एटेक जाना नखरनि गासै सोद्रोमाफोरखौ गारनानै मुम्बाइनि देहा फाहामसालियाव जिउ गोमायो। बापी लाहौरीनि हरखाब जिउ गोमानायाव सावथुन मुलुगनि गासैबो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बापी लाहौरीया 1952 मायथाइनि 27 नबेम्बराव पश्चिम बंगनि जलपाइगुरियाव जोनोम मोनदोंमोन। बिफा अपरिश लाहौरी आरो बिमा बनसरी लाहौरीनि नायल' सासेल' फिसाज्लामोन। बापी लाहौरीया उन्दै समनिफ्रायनो मेथाइ रोजाबनो गोसो गुदुंमोन। 1973 मायथाइयाव नाना शिकारी हिन्दी सिनेमायाव सिगां मेथाइ रोजाबदोंमोन। बेनि अनगायैबो 1974 मायथाइयाव बांला सिनेमा दादुआवबो मेथाइ रोजाबदोंमोन आरो दासिम गोबां रावजों मेथाइ रोजाबदोंमोन, जेरै हिन्दी, तेलुगु, उड़िया, कानाडा गासै 5,000सो मेथाइफोर खनना सावथुन मुलुगाव गोबां बिबांनि बिफाव होलांबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।